Kuda ne wari hojo dulu ya. Kayak hal aja, dia. Powder aja. Dokan korbo na aজকে বন্ধ করব এই যে এত ধুলা আসতেছে হাই लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय दिनै ओरैबायदि धुला बासिना बुंनांला जेबो बिस्कुटफोरखौनो बरनजोबनो हायाखै आं एसेल' बरननानै दोनबाय बा हाद्रिजों बुंफबजोबखासिगोन लामा बानायदोंना लोगोफोर आं नोंसोर देखायखादों दहाय दा देखायबावगोन आङो ओरैबायदि धुला माने बुंनांला माब्ला बानायखांगोन खुदियानो वारि होजोबो धुलाया ने बरनजोबाखै आं बिसोरो एकदम हाद्रि जाजोबखासिगोन पाउडार रे पाउडार हाद्रि जोब जेरावबो हाद्रि जोब पाउडारটা কত ভালো আইছে বিশাল পাউডারটা বলা পাউডারটা কত ভালো আইছে হ্যাঁ দেখা দিব বলাইছে বাপ রে পাউডার আজাই দিক দেখ ওই দিক मा जाबावनो लोगोफोर दिनै ओरैबायदि हाद्रियानो बुंनांला आरोना दा बर्थमान एसे दसे माबा दंथ'यो मोजां दंथ'यो दा दसे उनाव फैफिनगोन ओइ सिगांनि दिन बानायदों ओरैजाय फैथ'वाखै आरोना धुलाया दिनानो थान्दासो मोनबाय सुइटारसो गानफिननांसिगोन दा दानिया स्कुलाव थांबाय दहाय आरोना बिदाया दोनहैदों दायो बिदा लायफिननाय जायोना सोरखौ लायफिननाय जायो बिदाया गावनि माबा खामानि दं होनना बुंदोंमोन नायनोसै मा जायो सोलाबथ'नाय नङा होननानै नोंथांमोनजों आं दिनै मा सेल खालामलांनो हायो नायलांगोन माथो बेनोसै आरोना दैलिनो दायो अबेबाफोर थांनाय जाबा देखायसिगोन थांनाय जायाबा बेनो आरोना स' दायो लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय लोगोफोर बरिं मोनथारदों बोरैबा बाथारदों भिडिअ बानायनो दिनै दासो ओंखाम जाखांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि लामा बानायलायबाय हाद्रियानो बुंनांलालाय आरोना दखानखौनो आदासो बन्द' खालामनानै दोनबाय आङो फैफिनबावोसो अर्डारा नै दखानथिं फैजोबोलाय बिबैबो फैखालायबाय सिङावनो हाबफैजोब्बाय लोगोफोर मा होनबावनो आदासो बन्द' खालामनानै दोनबाय बाबा हाबजोब्बाय नै गासिबो धुला बेबायदि जारला दानि ओंखाम जाखांबाय आंबो ओंखाम जाखांबाय देखायलायासै आं ओंखाम जानायखौ सानफ्रामबो देखायबाय थायोना बेनि थाखायनो दा लोगो मोनसेखौ लोगोफोर हाद्रिजोब मोनसे पार्सेल सफैदों आंनि हाद्रिया गैला दिनै खर' माथाया लोबैयाबा जाला सिग्नेचर আছে सिग्नेचर একটা সিগনেচার আর দুটো শিকড় জোরটা লাগে না সিগনেচারে না আর দুটো শিকড় 5 টাকা দামের টা শিকড়টা দাদা লাগবে কি না खालारखौ साननानै बेगखौ आयु मायदि सफैखो सानदोंमोन आं ब्लेकसोमोन नालाय आं नुनाया
सहैदों आरोना लोगोफोर बेनो पार्सेला बेगा बेनो लोगोफोर लेदारनि ओरैबायदि हाद्रि बर'नो लानानै How much tuh? Sira paket. Sira. Sira tuh. Sira paket gila. Sira paket gila cepat. Paket gigi dada. Gila cepat dia. Sana sedong. Sana paket gigi dong. Sira nunga. Konses saka. हाद्रिनि थाखायनो बख'जाया हनै जिनिसफ्रानो ओरैबायदि हाद्रि बुंनाङा लाङो मादै नै लामाया माबायदि बानायगासिनो बेबायदि बानायगासिनो दङ ना लोगोफोर हा सिकर আছে लामा बानायनाया ओरैबायदि फाटला होदोंमोन थाब गाज्रि जाफिनखागोन आरोना दैयाथ' थाखायो लामायाबो थाब गाज्रि जाफिनगोन गारियानो दिनै नैबेजोंल' हाबनांबाय ओरैजायसो थांनांबाय ओरैजाय बन्द' दं रेक्स' फैगासिनो दं नै लोगोफोर नै अमा माबाजोंसो संनाय दे मेजेम माबायदिसिनाजोंसो लाफा बाखिनोसो नै आंना बिबोनाङा ओंख्रि हरदों हा नाङा आं लाखाबायना ओंख्रि हरदों आंना बिबोनाङा दायो मोनाबाय ओमफ्राय लामाया दासिमबो बानायखाङा आरोना गारि गाज्रि जानानै दहाय थाब एसे जोबाखै नङाबा दहायनो जोबगौमोननो थ' दायो मोनाबाय माथो खालामबावो ओमफ्राय दानिया आंनि मबाइल नायगासिनो दं आं लादों हासबेन्डनि मबाइलखौ ओमफ्राय हासबेन्डआ न'आव थांदों आङो दहाय सानाव जानाय माने खख्लाफोरखौ दोनहैहोदों आरोना गाव न'आव थांब्रबनो होननायखाय बेरेक्सखौ लाना फैदों होननायखाय ओंखायनो थांदो होनना थिनहरबाय आं खख्लाफोरखौ देखायगासिनो दं लोगोफोर आङो दासिमबो बानायगासिनो दं आरोना लोगोफोर मोननै दंबावोनो माबायानो बेखायनो गाज्रि जागोन होननानै बानायबावबाय आरोना बिसोरो बे ललारा दहाय गाज्रि जादोंमोन बानायनांदोंसो